दिनै नोंथांमोना नैबेवहाय मोनसे खौरां केन्सेल दा बेनि गुबै जाहोना बेवहाय गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम गोजोन हामलायथि बावदों बड'लेण्ड बुब्लि आर'नाइ रादाब आरो राइजिं बड'लेण्ड निउस नोंथांमोननिसिम दा जोङो बे जि दिनैनि मिडियानि गेजेराव फैनानै माखासे बाथ्रा बुंनो दङ जों सनितपुर जिल्ला इउपिपिएलनिफ्राय जानानै दा बेवहायनो जोंहा बाहागो लादों जोंहा सनितपुर जिल्ला इउपिपिएलनिनो गाहाय नेहाथारि अर्जुन बसुमतारी आरो जोंनि सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि सासे सोद्रोमा जोंहा आदा बिथां दङ आरो जोंनि सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि अफिस सेक्रेटारि बिथां दङ दा बेवहाय जोंहा सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि जानानै थांनाय जि सेप्तेम्बर दाननि अक्ट'बर दाननि जि 30 अक्ट'आव दानि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा अदालगुरियाव मोनसे हाबाफारियाव फैनानै जि बुंलांनाय बाथ्रा लानानै बेखौ लानानै जोङो खुब दुखु मोनदों बेनिखायनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा दा मिडियानि गेजेरजों सोंनाय समाव बिथांनि सोंदोंमोन दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ नोंथाङा मावगोन ना मावा होननानै बिथांनि सायाव सोंनाय जादोंमोन बिथाङा थोंजोङैनो बुंनाय जादों बिटिआर गोरोबथाया आं बेखौ आंनि थ्रुयै बियो सिगनेटारिस आं नङा हिसाबै आं मावनांगौ आंनि दायित्व नङा होननानै बिथाङा बुंनाय जादों दा बेवहाय बुंनांगौ बाथ्राया बेसो दा बिथाङा थोंजोङैनो सासे जोंनि हारिनि बा माहारिनि बा बे 6 सिड्युल एरियानि सासे गार्जेन बा दायित्वआव थानाय माने सुबुं जाय दायित्वखौ लानानै दङ बिथाङा गभर्नमेन्टनि जानानै दा बिथाङा गासैबो बे ओनसोलाव थानाय हारि माहारि साफ्रोमबो सुबुंनि माने जेंनाफोर जेथोफोर बिथाङा थाफानानै बाथ्रा बुंनांगौ जायो दा बेवहाय बिटिआर गेजेर गोजोन गोरोबथा 2020 सननि 27 जानुवारि जानाय दा बेनि गेजेरजों जोङो नैबे मोनबा जिल्लानि अनगायै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो अदालगुरिनि अनगायै बाहेरायाव थानाय सनितपुर जिल्ला लखिमपुर धेमाजि गहपुर आरो जोंनि बिथिं कार्बि आंलं गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय जि बर' फिसाफोर दा बिथांमोना नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो माने खुब गोबाङै जों मोननो हायाखैब्लाबो बे गोरोबथानि गेजेरजों जोङो माखासे आसा आरो बिसाखौ लानानै जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेंनाफोरनि सोमोन्दै जोंनि ओनसोलाव थानाय जेथो जेंनाफोरखौ लानानै जोङो सिफायलांनो हानाय माखासे बे गोरोबथानि गेजेरजों जोङो मोननो हादों थांनाय 1993 आव बिएसि एकर्ड जादोंमोन किन्तु बिटिसि ओनसोलाव थानायनि अनगायै बायजोआव थानाय बर' सासेबो सुबुङा बे एकर्डनि गेजेरजों जोङो मोनसे आसा जोङो लानो हानाय मोनसे गोरोबथा बियो जोंनि थाखाय नङामोन 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्ड बिटिसि एकर्ड खालामदों दा बे एकर्डनि गेजेरजों बायजोआव माने बिटिसिनि अनगायै बायजोआव थानाय बर' फिसाफोरा बे एकर्डनि गेजेरजों जेबो मोनसे आसा खालामनो हानाय बा मिजिं खालामनो हानाय मोनसे बेवहाय दफाफोरखौ जोङो नुनो मोनाखैमोन किन्तु 2020 सननि 27 जानुवारि जानाय जि मोनसे एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों 6 सिड्युल एरियाया जे गामि माखासे हाबदेरनानै जोंनि नैबे अदालगुरिनि जि 592निफ्राय लानानै जोंनि गहपुरनि जोंनि बे बिक्रमपुर गामिसिम जिहेतु जोंनि खाथिदा गामिया अलरेडि बेहाय इनक्लुड जाबाय आरो बे इनक्लुड जानायनिफ्राय नैबे दा थांनाय जि सेप्तेम्बर दाननि जि 22 तारिख 2025 आव जि 6 सिड्युल मोनसे इलेक्सन जि जालांबाय दा बेवहायबो गोबां माने बर' सुबुंफ्रा माखासे 60टा गामिनिफ्राय जाय बिथांमोना बे गामिनि आन्दाराव गोलैदों बिथांमोना बेवहाय भट होनो मोनबाय दा बेयो जोंनि थाखाय मोनसे एसे जोङो बे एकर्डनि गेजेरजों 3थि एकर्डनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोङो बेवहाय हाबनो हादों किन्तु सासे मुरबिया सासे जोंनि हारिनि माने गार्जेना दा मिडियानि गेजेराव बे एकर्डखौ आङो गनाया बे एकर्डनि मावनाय दायित्व आंनि गैया होननानै बिथाङा बुङो जोंनि बर' हारिया दा बुहुमनि गेजेराव बा आसामाव जुदि जों नायोबा भारतबर्षआव जुदि जों नायोब्ला जोङो जाथि हिसाबै बिराद जौगानाय माबायदि जौगानाय होननानै बुङोब्ला दिनै जोंनि जि राव रायज्लायनाय बियो जि 8 सिड्युलाव हाबबाय होननानै जों मिथिगौ दा भारतबर्षआव गोबां रावसा रायज्लायग्रा सुबुंफोर जोंनि गेजेराव दङ खमैबो 1500नि बांसिन माने रावसा रायज्लायग्रा भारतबर्षआव दङ दा बिनि गेजेराव 8 सिड्युलाव 22टा लेंगुवेजआ जिहेतु 8 सिड्युलाव हाबदों दा बिनि गेजेराव जों बर' जाथिया दा बियो माने फिसा हारि मोनसे जानानै थायाखै दा बे बर' जाथिया दिनै माने साहित्य एकाडेमि बान्था मोनलायनानै माने जौगानो हानाय मोनसे हारि जाबाय दिनै बे बर' जाथिया
माने IPS रिटायार पार्सन दङ SS रिटायार पार्सन दङ दा जोंहा माने गोबां जोङो गोजौ थाखोनि जि मोनसे भारत सरकारनि आसाम सरकारनि जि बिफानफोर बेहायबो गोबां खामानि मावनानै थांनाय जोंनि रायजो राजा माने जोंनि बर'फोरा बेबायदि दङ दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जादों बेबायदि मोजां मेलेमजिबिफोर गिदिर दैदेनगिरिफोर थानायनि उनावबो दिनैनि जोंनि हारिखौ सालायनाय सासे सालायगिरि सुबुङा माने बेसेबां रोंगौथि दङ आं मिथिया किन्तु बिनि बुंनायनि जि माखासे राव बाथ्राफोर किन्तु सासे गुरुंनि बा रोंगौथिनि बि नङा होननानै जों सानदों खारन जाति हिसाबैनो जोङो माने जाति हिसाबै जोङो नैबे आसामाव नैबे भारतबर्षआव जोङो थांना थानांगौनि थाखाय बिभिन्न समायाव बिभिन्न रोखोमनि संग्राम जोंनि गेजेराव जादोंमोन दा बेनिनो एकट 1993 नि मोनसे उदाहरन जोंनि गेजेराव दङ 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथाङानो गावनो खालामनाय एकट मोनसे दङ 2020 सनावबो बेबायदिनो मोनसे माने साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोना बे माने एकटखौ मोननांगौनि थाखाय बे गोरोबथाखौ मोननांगौनि थाखाय किन्तु साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननि बेहाय अबदान दङ दा बेयाव बे अबदानफोरखौ बावनानै दिनै गाव हारसिङैनो राजा जाबाय होननानै बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनखौ बाथ्रा बावनानै दिनै बिटिआर एकट मावनाया जोंनि नङा होनना बुंनाया जों बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि सनितपुराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि माने जोंनि नैबे बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर' रायजो राजा बिथांमोननि खुब दुखुनांथाव बाथ्रा दिनै बे एकटनि गेजेरजों बायजोआव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना मालाबाबो जों सानखोनो हायाखैमोन दि जोङो राजनिति भाबे जोङो मोनसे लेभेलाव थांनानै जोङो जोंनि ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावनो हागोन दा बे थामथि गोरोबथानि गेजेरजों BKWSC गोरोबथाखौ जों बयबो मिथिगौ दा बियो अलरेडि बियो रानिं सोलिगासिनो दङ हय नंगौ बियो दासिमबो माने सांबिधानिक भाबे दिनै इलेक्सन जायाखै दा बिनि थाखाय बेफोरखौ माखासे गोबां खामानिफोरखौ फुल प्लेजार मावनांगौनि दायित्वआ निस्सय बिथांनियाव दङ बिथाङा दिनै गभर्नमेन्टआव फैदों जाहाथे बिथाङा नैबे बेसेबां गोजौआव थांनाय मोनसे हारिनि सासे दैदेनगिरि जानानै लिडार जानानै माने माने जि रोखोमनि जि मन्तब्यफोर माने गायरा जि मन्तब्य दायित्वहीन दायित्व गैयै जि मन्तब्य होनाय बेफोरनिफ्राय जाहाथे बिथाङा माने गोजानाव थायो जोङो बेखौ सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि जानानै सनितपुरनि थागिबि जानानै आरो बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय थागिबि जानानै जों बर' रायजो राजा बिथांमोना बिथांखौ खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बर' हारिखौ पलिटिकेलि इक'नमिकेलि थुनलाइ राव हारिमु गासैबो बिथिङाव जौगालांनायनि थाखाय बिथाङा दिनै गभर्नमेन्टआव दङ हिसाबै गभर्नमेन्टआव थानानै बिथाङा खामानिखौ मावनांगौ गायरा मन्तब्य होनानै जाहाथे बिथाङा थुलुंगिया जाय बाथ्राखौ माने जोंनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे लिडारा सासे दैदेनगिरिया बेबायदि बाथ्राखौ जाहाथे बुङा बेखौ जोङो खुब दुखु मोनदों दुखु फोरमायदों दा बेनिखायनो बिथांखौ जोङो खावलायगोन जाहाथे सनितपुरनि जि मोनसे गामि हाबनाय दिनै 60टा गामिया हाबबाय आरो माखासे गोबां सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलाव हाबनो गोनां दङ बै गामि हाबनायनि खामानिफोरखौ बिथाङा थाबैनो मावफुंनानै नैबे 2026 नि जि इलेक्सन बिनि सिगाङाव जाहाथे जोबो खारन जों जेसेबांखिनि जोङो मिथिगौमोन दा मिथियोबा बुजियो नैबे एकटनि गेजेरजों थाबैनो जोंनि माखासे माने गामिफोरा सुसन जानायनि मोनसे लास्ट मोनसे फिनिशिंआव दङ दा बिथाङा दिनै बे फिनिशिंखौ होनायनि अनगायै बिथाङा दिनै नाकस माने नारख्रोनानै दोननायखौ जोङो नुनो मोननायाव दा नैबे फिनिशिं टाइमाव जोबनोसै समाव दा बेबायदि सुबुङा जोंनि लिडारफ्रा जुदि बेबायदि जुदि जायोब्ला बेनिख्रुइ आरो दुखुनांथाव बेनिख्रुइ आरो माने गुबुन बाथ्रा बुंनो दङ होनना आं सानाखै दा बेनिखायनो जोंनि सनितपुराव थानाय रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे बिश्वनाथआव थानाय रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे आरो जाय बिथांमोना दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि बिपिएफनि जि दैदेनगिरि जानानै दङ जाहाथे बिथांमोनाबो नोंथांमोननि जि दिनैनि माने बे सरकारिनि जि नोंथांमोननि जि दलनि आफादगिरि बिथांमोनखौ जाहाथे खावलायनानै जाहाथे नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जि जेंनाफोर बेखौ जाहाथे फोजोबनायनि थाखाय सनितपुराव थानाय गोबां जेंनाफोर हानि जेंनाया दिनैसिमबो जोबासै गोबां भेन्सार फरायसालिफोर दिनै जों बे ओनसोलफोर जिहेतु दङ हिसाबै दा बैफोर जेथो जेंनाफोरखौ जाहाथे मोजाङैनो माने लानानै थाङो बेखौ जाहाथे नोंथांमोनाबो खावलायो आरो बेबायदि माने नाङा फाङा बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथां दानि बिटिआरनि जि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां जे हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे गोजानाव थायो बेखौ जों सनितपुर जिल्ला इउपिपिएल जानानै बिथांखौ जों खावलायहरो गोजोन्थों।